खुलुमबाय। गिबियावनो खन्थाइ बिबार हान्जानि अनलाइन खन्थाइ आवरायनाय बादायलायनाय हाबाफारि लानायाव आंबो बादायारि महरै आवगायनाय जाबाय। बेनिखायनो खन्थाइ बिबार हान्जानि सामलायगिरि सारनिसिम गिबियावनो गोरबोनिफ्राय खुलुमनाय जासिहरबाय। आंनि मुङा श्री बिरसोम मुसाहारि, गामि थाइगिरगुरि, लासो गंगिया, थाना कुसुगाव, जिल्ला क'क्राझार, पिन नङा 783350। खन्थाइनि मुङा जाबाय जोहोलाव गेदेर। जागायबाय। जोहोलाव गेदेर। नै जोहोलाव गेदेर, खोमसि मुगानि नों हान्थियारि नङा, गोहो गोलोन्दांजों बिग्रायारि नङा। दुखुथिया बर' बिमानि गोरबोआव जोनोम लादोंब्लाबो नोंनि देहा सोलेराव दं सोमदोन जोहोलाव जावलिया देवानमोननि दुंब्रुद गोजा थै। हे जोहोलाव गेदेर, उनफिन्ना थानो फावसयफिन्नो जों जांख्रिखाङाखै जोहोलाव, जों बिग्रायखाङाखै। नांगौ जायोब्ला जोंबो होगोन हारिनि थाखाय गावनि बिखानि थै। नै जोहोलाव गेदेर, गोख्रों दावहारु नों बर' हारिनि रैखाथि होबोदों नों बर' हारिखौ। अनसायो जों बिनिखायनो गोरबोजों बरायो नोंखौ जोहोलाव गेदेर। गोजोन्थों।